खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 26 जुन 2023 बाराय जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव बिटिआरनि गायखुंगिरिनि गारिया एसे डेमेज जादों। बिटिआरनि गायखुंगिरि प्रमद बर' बिथांनि गारिया दिनै फुंनि 9:59 रिंगासो समाव चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल गेटनि राजा लामायाव गंसे ट्राकजों जाब्रबथाय जादों आरो बे जाब्रबथाय जानायाव बिथांनि गारिया एसे डेमेज जादों। गुवाहाटी पुलिसा गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय मालिगाव ओनसोलनि बिजि कल'निनिफ्राय मणिपुरनि 2 सुबुंजों लोगोसे बिसोरनिफ्राय खौथि रांनि ड्राग्सबो बोखांनो हादों। हमजानाय 2 सुबुंनि मुङा जाबाय आब्दुल कालाम आरो मुस्ताकिम। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जाबाय। गोदान दिल्लीनि रेलबादायाव मैया फुंनि 5:30 रिंगासो समाव अखा हानानै रेलबादायाव एसे दै जमा जानायाव सासे सिख्लाया कारेन्ट ताराव कानेक्ट जानानै कारेन्टजों बोबथाब जानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सिख्लानि मुङा जाबाय साक्षी आहूजा, प्रीत बिहार दिल्लीनि थागिबि। गसाइनि गोजोन नोजोर बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था देरहासारगिरि बा देरहासारनो हानाय प्रतिमा नन्दि नार्जारी बिथाङा गावनि बिजाबनि सायाव सुंद' बिबुंथि होदों। बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। आं आसा खालायाखैमोन, जेन'बा आं मालाबा बिदि मोनगोन बिदिखौ सानाखैमोन। दा मोननानै आं मोजां मोनदों, आंनि खस्थ'नि फिथाइ मोनदों बेबायदि आं अनुभब खालायदों आरोखि। खारन आङो गथ' थुनलाइखौ गांबासो लिरखांखाबाय। गांबानि बिथोराव बे गांसेखौथ' NBTआ पाब्लिश खालायदोंमोन, आबौनि जलंगा। बेनिफ्राय नैबेखौ NL पाब्लिकेशना पाब्लिश खालायदोंमोन गुवाहाटी। ओमफ्राय मोनसे दङ माबा आबौनि सना थफ्ला, बेखौ बर' साहित्य सभाया माबा खालायदों, पाब्लिश खालायदोंमोन। बेफोरबो सल'फ्रा बिसोरबो मोजां आरो गथ'फोरनि थाखाय लिरनायथ'। ओमफ्राय आरो मोनसे लिरबावदोंमोन आङो, बेहाय 16टा सल' दं। बेयो माने सनानि मुकुट आरो लुबैसुला बोराय, बे लास्ट आरोखि। आं बेखौ असमियावबो ट्रान्सलेटनानै होबाय, बे गांबा। ओमफ्राय गासै दासिम आं 26 खान पाब्लिश जाबाय आंना लेखाया। बेनि बिथोराव बै दहाय बुंनाय बायदि जेन'बा सल'मा गांनै, ओमफ्राय सुंद' सल' गांसे, ओमफ्राय खन्थाइ बिजाबबो दं गांनै, आरो मोनसे नन फिक्सन दं, माबा मोदाय गोदान मुगानि आइजो आरो समाजारि बिबान। बे मोनसे आंनि आर्टिकेल, मोजां आर्टिकेलफोरखौ आं बेखौ बिजाब महराव माबा खालायदों, बे नन फिक्सन। बेनिफ्राय ट्रेन्सलेसना दासिम आं मेरला खालायबाय, हिसाबखौ आं खालायथ'वाखै। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।